Hello everyone, welcome back to Sia Vlogs. दिनै बिराद दुखु मोनदों आरोना बिराद गोबावनि उनावसो गुगल एडसेन्स खौ नेबाय थादोंमोन सफैबाय ओमफ्राय मैया लायबाय आलदाथार नै ओमफ्राय गुगल एडसेन्स आनो मारै बिदि जाखोथाय सोलायबाय खोमा दुखुनि खोथा सोलायबाय माने बिदि नङालै गुगल एडसेन्स आव व्हाइट कालार जायो ओमफ्राय नै माबायदि जाखोथाय बिराद गोबाव खस्थ' खालामनानै नेबाय थालायलायबाय जोङो डुप्लिकेटखौसो हरबाय खोमा नायनाय जेबो गैया नै मा दंबावो नै जेबो गैया गुगल एडसेन्स लिरनाय दंलायलायो नै गोमोमो कालाराबो बिदि जायामोन ना गुगल एडसेन्सआ दस्राफोरनि भिडिअ'आव नुबाय जोङो बिदि नङा व्हाइट कालारनिसो जायो जायालै नै जोङो थगायदोंसो एक्सुवेलि गाज्रि मोननो नाङा आरोना थगायदोंसो अरिजिनेल बान्दो नै अरिजिनेला गुगल एडसेन्सआ फैमारबाय गाइस बिराद गोबावनि उनाव नेयै दिनैसो सफैमारबाय आरो जोङो ओरैनो थगायदोंसोमोन आरोना गाज्रि मोननो नाङा बिराद खुसि आरो जों दा गुगल एडसेन्स सफैनायनि थाखाय मैयासो रायज्लायदोंमोन गुगल एडसेन्सनि बारे थारमाने माबा बिश्वकर्मायावसो फुङाव गुगल एडसेन्सआ सफैयासै ओंखायनो भिडिअखौ बानायनो बारा इन्ट्रेस्ट नाङासै बेफोरबायदि बुंदोंमोन ना ओमफ्राय एसे 11टासो टाइमाव 10टा 11टासो टाइमाव कल फैबायबो आरो गुगल एडसेन्सआ सफैबाय होननानै एक्चुअली आङो बाबा बिश्वकर्मा गासिबो मोदायनायफोरनाव आङो बिदोंमोन आरोना गुगल एडसेन्स अननानै फैदो होननानै फैमारबाय बे बेलासियाव खालामनानै थ' एक्चुअली नै फैमारबाय नायनो हागोन नै गुगल एडसेन्स बांसिनानो मिथिखागोन बेयो मा बुस्थु बेखौ रिसिभ खालामबासो बेयाव 6 डिजिट पिन थायो आरोना बे 6 डिजिट पिनखौ सोबासो जोङो पेमेन्टखौ रिसिभ खालामनो हायो आरो इउटुबनि मानिखौ नङाबा $100 जाबाय एबार उइथड्र खालामनो हासिगोन आरोना नङाबा बे गैयाबा हाया आरोना $100 नांथारगौ दे उइथड्र खालामनो थाखाय $100 सिया नै गुगल एडसेन्स फैबाय सना नोंना थ' बांसिनानो बेखौ थारमाने माबायोबा बिहरोबा बांसिनानो माबा जायो आरोना मिस्टेक जायो जेन'बा एड्रेस फिल खालामनायाव आरोना नायबानो जाबाय नै बिदिनो माबा मबाइल नाम्बारखौबो होफाबानो जाबाय बिहरोबा मबाइल नाम्बार एड्रेसखौ मोजाङै नायनानै ओमफ्राय मबाइल नाम्बार कन्टेक्ट नाम्बार होफा आरो एड्रेस लाइन 2 आव 1 मान्थ फुरा जाबायदां ना बे सफैनाया 1 मान्थ बारबाय एसे बारदों औ 1 मान्थ एसे बारनानै सफैबाय रि एप्लाइसो खालामबावबायमोन आरोना थ' फाइनालि सफैमारबाय आरोना स' बे गुगल एडसेन्सआ माब्ला फैयो होनोबा जेब्ला 4000 माबा जायो आरोना 4000 वाचिं आवार ओमफ्राय माबा 1000 साबस्क्राइबार्स ओमफ्राय बेबायदि जायोबा 4000 वाचिं आवार ओमफ्राय 1000 साबस्क्राइबार्स जायोबा जोंना माबा मनेटाइज जानायनि एप्लाइ होनाय अपसन फैयो आरोना बे आं बे एफाराम एग्जाम मिथिया गुगलाव माबा इउटुबाव नायैसो आंबो बानायदों आरोना जिखुनु 4000 वाचिं आवार जाथारनांगौ आरोना ओमफ्राय 1000 साबस्क्राइबार्स जाथारनांगौ होमबासो मनेटाइज अन जायो मनेटाइज अन जानायनि उनाव आइडेन्टिटि भेरिफिकेसन जायो ओमफ्राय बिनि उनावसो आइडेन्टिटि भेरिफिकेसननि उनावलाय आइडेन्टिटि भेरिफिकेसननि उनाव नैबो बिहरनो हाबाय आरोना गुगल एडसेन्सनि बारे गुगल एडसेन्स एकाउन्टबो बानायनानै लानांगौ जायो गावबा गावसो बानायनानै लानांगौ जायो बेखौबो मानो होनबा फैसायानो मेइनलि गुगल माबा एडसेन्सआवसो फैयो आरोना फैसाया गुगल एडसेन्सआवसो हाबो नालाय जों गुगल एडसेन्सनिफ्रायसो फैसा मोनो आरोना 4 week 2 to 4 week बिदि होनाय दङ 2 to 4 weekनि गेजेराव फैयो आरोना आंना नाथाय एसे गोबाव जादों आरोना आंना एसे लेट जादों मानो होनोबा आंबो मिथिया मानि थाखाय जादों ओमफ्राय आङो रिसेन्टसो होबावबायमोन थेवब्लाबो आंना फैबाय आरोना भगबाननि उनाव फैगोन ना मागोन ओमफ्राय नोंसिनि अननायनि सायावबो फैबाय बियो नोंसोर सापर्ट खालामबाय थादोंना ओंखायनो बेथ' सफैबायना सफैनाया एबार बेयाव 6 डिजिट नाम्बार थायो नै नैबे खना खनाजों बिस सोनाय नै अपसन दङ ना बे खना औ दाबो बिसियाखै जोङो दिनैसो एप्लाइ खालामगोन थारमाने बेयाव खनाजों बिसिनानै बे सिङाव 6टा डिजिट नाम्बार थायो आरो पिन बेखौ जोङो सोनांगौ आरो एबार एड्रेस भेरिफिकेसन नैबे जाहैबाय आइडेन्टिटि भेरिफिकेसननि उनाव नैखौ बिहरदोंमोन जोङो गुगल एडसेन्सखौ दा बे 6टा डिजिट पिनखौ सोनानै दा एड्रेस भेरिफिकेसन खालामनांगौ एड्रेस भेरिफिकेसन खालामखांनायनि उनावसो जोङो बै बेंक एरिनि डिटेल्सखौ होनांसिगौ आरो सुइफ्ट कड माबा माबि बेफोरखौ होलाजोबनायनि उनावसो जोङो पेमेन्टखौ रिसिभ खालामनो हासिगोन आरो इउटुबनि मानिखौ दाबो जोंना स्टिल जायाखै आरो $100 जानो बिराद खस्थ' उइथड्र खालामथ'नो हाखाया मानो होनबा जोङो नैबेनि पिनखौ होनो हाबाबो जोङो उइथड्र खालामनो हाया आरो फैसाखौ मानो होनोबा $100 जाथारनांगौ जोंना दाबो बिदिनो 1920 बिदि सामथिंल' जादों आरो एडभार्टाइसनि सायावसो फैसा मोनो नालाय एडभार्टाइसनि थ्रुयैसो
स' जोङो बेखौ दाहाय सोसिगोन आरो जोङो एप्लाइ खालामसिगोन दाहाय जों खेवनानै देखायथ'ला बेखौ सिङाव जिखुनु 6टा डिजिट नाम्बार थायो बेखौ बांसिन इउटुबाव सार्च खालामबाबो नुखागोन गुगोल एडसेन्स प्रिन्ट होननानै गुगोल एडसेन्स प्रिन्ट नोंथांमोननि अननायावसो नोंसिनि सापर्टजोंसो जोङो बेखौ मोननो हादों बेखौ नोंसिनि अननायावसो स' जोङो आसा खालामो बिदिनो नोंसोरो जोंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन होननानै सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय अननानै जोंबो जौगालांनो हानायनि एसे अनबाय थाबानो जाबाय जोंखौ थेंक इउ स' माच आरोबाव खनसे थेंक इउ नट थेंक इउ नै गुगोल एडसेन्स प्रिन्टआ बिराद खुसि आरो जोङो बेखौ मोननानै दिनै सियाखौ देखायनि र' सियाखौ देखाय नै मबाइलसो नायगासिनो मबाइल देखायथ'नानैसो भिडिअ बानायगासिनो आरो जों माबायदि मोनमारदों बेखौ मोननानै बिराद खुसि बेखौ नेगासिनोखामोन ना मानसिफोरनि मोननायखौल' नुबाय थायोमोन आरोना जोङो इउटुबाव सार्च खालामो गुगोल एडसेन्स प्रिन्टखा बायगा बेफोरबायदि होबाय थायो जोङो मानो होनबा जोंना फैयानोमोन नालाय आंहा फोथायनाय दंखायोमोन जे एबार सेप्तेम्बर मास नङाबा अक्ट'बराव फैगोन होननानै आंहा फोथायनाय दंखायोमोन फैमारबाय नै सेप्तेम्बर मासावनो बिराद खुसि आरो बिराद गोजोननाय मोनदों स' थेंक इउ स' माच बिदिनो सापर्ट खालामबाय था आरो नोंथांमोनहा गासिबो दिनैनि भिडिअ'आ बेनो आरो जोङो गुगोल एडसेन्सनि बारैसो खिथानो नागिरखादोंमोन नालाय बेखौ सफैनायनि बारैसो सफैबाय होनना खिथानो नागिरदोंमोन नालाय बेनो आरो भिडिअ'आ जोबजासिम नायनो थाखाय गोजोननाय थाबाय लोगोफोर बाय बाय गाइस एन्ड थेंक इउ स' माच लोगोफोर